जोंहा नै बयलार मासे हांनायनि खोथा दङ हख्लायसिगोन दायो जोंहा दे नोंथाङा माबायदि खालामो लख्रायदो आरो ना ओरैनो ओरै होयो नोंनि बाथ्रासो लख्रायदो जोंनिया लख्रायदो नै माने बेसेसो जागोनलै मालखौ नायो र' गासन 5 केजि जागोन 2 केजियालाय जाखाथारगोन खिथुआ खिनांदों दायो जोङो माने दै फुदुंगासिनो दङ जाहाथे जोङो बयलारखौ साफा खालामनो हायो दै गुदुंजोंहाय निया जोंहा बयलारा सेरनैनि बारगोन साफा खालाम साफानो बरा बिदि सन ना साफा ओरैबायदि खालामगोन जोङो थाङोनो सावनोसै जोङो माबा खाराब जानो उरा खावबालाय मा खाराब जानो मोनगोन आरो खावगोन ना उदैखौ हाफ्रे खावगोन जोङो बुस्थुखौ दायो आं खावगासिनो दङ माने बयलारखौ माने जोंहा दाउखौ माने जाहाथे खोमोन फिसाफोरा माने साफा जायो खावनायजोंहाय माने हांनानै जागोन आरो ना गाइसमोन माने जाहाथे खोमोन फिसाफोरा खामनानै साफा जायो बिराद गरम थान्दाबो खिन्थु फारसेथिं गरम हाया आरो ना अर सायनायखाय खावगासिनो गाइसमोन खावगासिनो माने हांगासिनो जोङो गाइसमोन नायनो हागोन नोंथांमोना सेखाफोरखौ लाना फैसन सेखाखौ बुदोङोबा ओरैनो मोदोमखौ ट्रिट हाना होनि बुस्थुखौ खामलायलायबाय साइडथिं ओइ बरिया खादो दखन जोंनिया मालखौ घन्टायावनो जालांखायो दालि खानसे खर' गोखा मोनजागोन मालाय मालखौ टेस्ट खोनासन जोंनिया सार मादै मोजां जादों ना काफि जाना नायनि र' गाइसमोन नायनो हागोन नोंथांमोना आं माने र' दै गाइसमोन रो बोरै जादों जाना नायनोसै एसे जाना नायनोसै बरिया पारफेक्ट गाइसमोन नै जोंहा पियास जागासिनो दङ नै जोंहा जाग्रा सुबुंफोरा नैया गासिबो जाग्रा सुबुंफोरा गाइसमोन नै सासे दंबावो बिथाङा माबाफोर बुंनो दंमोन ना जानो गोनां जेयानो जाया मानो आंना नैबे थांखिया दाउ सावनाय एबा दाउ हांनाय सावनाय माने आरो सावनायजों लोगोसे हांनाय बेजों सोमोन्दो आरो ना नंगौ राइट हरनि सम नुस्लिब जानो हागौ मानो दाङाखै मानसिफोरालाय मिथियाथ' खसुबनो बाल हारा दं खालामना दोननाय जा नै गरम नै जेबो खालामलायबाय मा मोनसे जानो जा मा मोनसे बिलाय मोजां नुवाखैलै गोजान साफ्लेगासिनो नै जामबाय दख्लै होनना बुङो दख्लै इमान होना सुदो बे आंग्रा खिनानै खिथु सुबाबो माने सुलिगोन आरो ना मोजां लोगो ओइ नै गिदिर गिदिरखौ मोनाखै दांलाय बाल मोनदो
시칼레 맞칭래. 이렇게 찍는 능제시 단들 찍는. 로고 sama जाबाय नामा? नङा Iya. नै Safa. जाथ'ना जागासिनो दङ गाइसमोन 오샤실래? Kecil lalu. नै बानलु नै बानलु होगासिनो नै दा थाव गोथां होगासिनो थाव गुबै होगासिनो दङ नै गाइसमोन 기부 수그라 가져 탈리. खिबु सुनाय आखाइजोंबाबो होनांगोन आरो ना जाहाथे टेस्टिंहाय जायो 이시 글리바해. नै जोंहा लगायगासिनो जायखौ बुङो माने मिक्सार 말라마. 와우 도클레. 도클레이 रायजो राजा नोंथांमोन 당는. नै बिथाङा दांगासिनो नै जाय गायनायनिफ्राय नै दांगासिनो दं नै नै दांगासिनो दं नै बिथाङा दख्लै मा होनोमोनलाय बेखौ मा दाउ होनोमोन बेखौ हांनाय दाउ हांनाय मा होनोमोन कक्रेक' नोंथांमोना नुगासिनो दङ माबोरै हांदों नङा होमबा गासिमोन आं दा जागासिनो दख्लै नै बेयाव दङ नै थाव गुबै आरो नैबे जाबाय नै एसे नै इयाव दङ आं नै आसिजों एसे दिन्थिनो नैबे दुन्दिया गोथां आरो नैबे जाबाय खुथिनाय बेखौ एसे दानस्लिबनाय नैबे जाहैबाय बेनि सिखाया जाहैबाय आरो नै गोबां सुबुङानो नै जों खनगासिनो जागासिनो नै खनगासिनो जागासिनो ना गाइसमोन लाइ गांसेयाव जेरैबायदि थारमाने भिडिअ खालामगासिनो दङ ना गाइस नै बिथाङा इउटिउबार नै बिथाङा लकेल दाउ हांनाय नै बिथाङा आरो सासे बायगासिनो नै सासे आरो नै लाय बिसिगासिनो दङ नै लांगासिनो बे नै दाउ हांनायखौ नै साबखांबाय लाइ जुलायाव लाबाय नै लांबाय नै गाइसमोन नुनो मोनगासिनो दङ नै लाइ गांसेखौ नै हाख्लाब हुख्लाब नै हाख्लाब हुख्लाब नै जनसै नै सासे नै एमाव राजा जागासिनो दङ नामावसो एमाव लोंनायावलै जौ सेरेबनि बिफा Mal hor, जाजोबगोन. Yes. Daw hangnai, guys.